मा बुंनो सानो धरनानि गेजेरजों बे धरनानि गेजेरजों जों दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन ओमफ्राय माखासे हा थांजानाय बर' फिसाफोर बिसोरखौ लानानै जों धरना खालामबाय आरो बे धरनाजों जोङो आसाम सरकार आरो बिटि सरकारखौ बेखौनो मिथिनो नागिरो जे हाया जोंनि थैस' थांस' बर' फिसाफ्रा हाजोंनो थांनानै थायो आरो हा गैयाब्ला जों थांनानै थानो हानाय नङा आरो जोंहा जेब्ला हा गोमागोन अब्ला जों भिखारि बायदि जानांगोन गतिके जोंनि हाखौ जोंनो माने उद्धार खालामना होनांगौ गोबां ट्राइबेल बेल्टनि हाफोरखौ दिनै गुबुन हारिफ्रा फैनानै सेनानै लाफैजोब्बाय दा बे हा सेजानि थाखाय दिनै बर'फ्रा गावनि हायावनो दिनै भिखारि जानांबाय ओंखायनो जेसेबां बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दङ अबैध भाबै हा दखल खालामनानै दं बिसोरो होखारजोबनांगौ इमिडियेटलि जों बेखौ दाबि खालामो सरकारनाव दा जों बे दाबिखौ लानानै दिनै बे धरनाखौ जों दिनै होनाय जादों दे माखासे बाननाय जादों खिन्थु बै एकर्डनि उनावबो दिनै आरो थाखानाय सम्पतिफोरनि सायाव धरना लाखिनो गोनां जादों आरो गावजों गाव दा बेनोसा जोंनाव दिनै बे बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव जों जेरैखम आसा खालामदोंमोन जे जोंनि हा हुआ प्रटेकसन जागोन होननानै जोंनि ट्राइबेलफोरना निरापत्ता मोनगोन होननानै खिन्थु बे निरापत्ता जों मोनाखै निरापत्ता गैया जे बे बिटिसि सुक्तियाव जेरोखोम माने जोंहा निरापत्ता दंमोन हा हुनि निरापत्ता सिक्सडुलजों जायनाखि एग्रिमेन्ट जादोंमोन बेयाव जोंहा जेरोखोम निरापत्ता दंमोन बे निरापत्ताखौ बिटिआरआव गैया दा दिनै बिटिआरआव रोखा लिरनानै लाबोदों जे माने जेसेबां ट्राइबेल एरियायाव हा ओरै गोग्लैनानै थानाय दङ बे रिभाराइन एरिया ओमफ्राय खासेन ओमफ्राय ग्रेजिं फिल्ड दा बेफोराव हा थानायफोरखौ आसाम सरकारा गावसोर लानानै थांगोन आरो गावसोरनि प्रटेकसन होगोन होननानै एग्रिमेन्ट खालामदों बिटिआरआव दा गथिखे बेफोर खेथ्रखौ नायनानै दिनै बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि हा हुआ जेरै रैखाथि मोनगोन जों बेखौ साननो हाया आरो दिनै बे बिटिआर सुक्ति जानायनि उनावनो दा जिहेतु माने ट्राइबेल एरियाफ्राव जायनाखि हा ओरै गोग्लैसोनाय दं बेखौ आसाम सरकारा लानानै थानायनि जेरैखि खोथा होदों एग्रिमेन्ट खालामदों बे खोथा बादियै दिनै आसाम सरकारा मोनसे लेन्ड बेंक मोनसे कमिटि दानानै होनाय जादों जिल्ला लेभेलाव डिसिफोरखौ दायथ' होनानै दा मुसलपुर एरियायाव बे लेन्ड बेंक कमिटि दानानै होनायनि उनाव दा बर'फोरनि 160 न'खरनि हाखौ दिनै आसाम सरकारा सेनानै लानो थाखाय दिनै जरिब खालामदों दा बे लेन्ड बेंक कमिटि दानायनि मुल माने खारन जाहैबाय जे बे बिटिआर सुक्तियाव जे ट्राइबेलनि हाखौ जे आसाम सरकारा माने उद्धार खालामगोन ट्राइबेल हाखौ आसाम सरकारा बे ट्राइबेल एरियायाव थानाय माने गेजिं फिल्ड ओमफ्राय खासलेण्ड बेखौ आसाम सरकारा उद्धार खालामगोन होननाय बे क्लजजोंनो दिनै आसाम सरकारा जोंखौ बुथारनो नागिरदों आरो बे क्लज होननानै दिनै ट्राइबेलफोरनि एरियायाव जायखि खासा दं ग्रेजिं फिल्ड दं बेखौ दिनै आसाम सरकारा लांनानै बे जायगायाव इन्डास्ट्रि फेक्टरि दिनै खालामनो नागिरदों आरो इतिमধ্যे बे मुसलपुर खाथिनि बर' गामिफोरखौ दिनै 160 न'खरनि हाखौ दिनै लानानै थांफिननानै दिनै बिसोर सार्भे खालामदों आरो मोनसे उदाहरन आं बावनो लुबैदों जे थांनाय बाराव जोंहा बे सेरफांगुरिनि खुमगुरियाव बे एनडिपिआ मोनसे केम्प खालामनो हादोंमोन बेयाव बेसेबांबा गोबावनिफ्राय सिजफायाव थानाय समाव दा बे हाखौ एनडिपिआ हगारनायनि उनाव बिराद गुवार एरिया बे दा बे हाखौ दिनै आसाम सरकार आरो बिटिसिआ लोगो लानानै गुबुन मोनसे वाटार बटलिं कम्पानि बेनो गुवाहाटीनि बे माबा बियो बे फेक्टरिया बेनो हगारना होदों दा बेखौ जों प्रटेस्ट खालामदों दा प्रटेस्ट खालामनायनि थाखाय बिसोर बेयाव खालामनो हायाखै दा बेफोर खालामनायनि नागिरनाय खारनानो जे दिनै जोंनि बिटिआर सुक्तिजों खालामबाय हाखौ जे जोङो आसाम गभर्नमेन्टनो हगारना होबाय बेनि मेइन खारन बे दिनै बे बिटिआर सुक्तिजों जों हा हुनि निरापत्ता जों मोननो हानाय नङा जों बेखौ दिनै रोखा जों मिथिगौ ओंखायनो जों दिनै बिटि सरकाराव जों बुंबाय थादों जे जोंनो हा हुनि निरापत्ताखौ होनांगौ बिटिसि 6 सिडिउलनि जायखि आयेन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बे बाथ्राखौ जों दिनै बुंबाय थादों आसाम गभर्नमेन्टआ गोबां जायगायावनो मुसलमानफोरखौ इलिगेलि थादों होननानै होखारबाय थादों एभिक्सन खालामनाय जादों नाथाय बेयाव नैबे बिटिसि एरियायाव बा बिटिआर एरियायाव गोबां इलिगेलि दं इनक्ल'ज खालामदों होनना बुङो बेखौ दिनैसिम एभिक्सन खालामाखै दाथ' जों नुबाय थादों एखेबारे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे दिनै गावसिनि सत्रानि जायनाखि शंकरदेबनि जायनाखि सत्रा बे सत्रनि हाफोरखौ दिनै बिसोरो उद्धार खालामबाय होखारजोब्बाय एभिक्सन खालामजोब्बाय खिन्थु अथ'सो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे इलिगेल भाबै जे दिनै हाबनानै दङ अन्याय भाबै जोंनि हाखौ सेनानै लादों बेखौ होखारनांगौ बेखौ दासिमबो होखारनाय बेबस्था लायाखै दा दिनै जोंनि बिटिसि एरियायाव 3,49,505 बिघा हाया दिनै गुबुननि आखायाव थांबाय गुबुनफ्रा सेनानै लाबाय दिनै बेखौ उद्धार खालामनांगौ दा 3,49,505 बिघा हाया खम गुवार एरिया बे दा बे एरिया हाखौ जुदि जोंनो उद्धार खालामना होयोब्ला जोंहा बिराद जों रुजु रुमु रायजो जानो हायो
बे जायगायाव जोङो निरापद भाबै जों थांनानै थानो हायो दिनै गुबुन हारिया जोंनि जायगायाव फैनानै हा सेफायनो थाखायथ' दिनै जोङो माने जोंनि फिसाफ्रा दिनै खाथिनि दैमायाव जों ना गुरनो हालिया खाथिनि दैयाव जों माने दैमा दैसा सेराव जोङो मैगं खानो हालिया बेयाव थांब्ला जोंनि फिसाफोरखौ रेप खालामो बुथारो आरो जों जायगायाव हाबनानै दिनै जोंखौ लाब जिहाद खालामनानै जोंखौ लांखारो बेबायदि घटना जागासिनो दं दिनै जोंनि हा हु सेना लाबाय दिनै धोन सम्पति सेना लाबाय बेखायनो जों दिनै जिसिबां माने माबादों बे ब्लकआव हाबना थादों इलिगेलबा बेखौ होखारनांगौ दिनै आसाम सरकारा 17नि हाखौल' मानो होखारदों मालाय बिसोरखौ मानो नोजोर होदों दिनै मानो नोजोर होआखै होखारनांगौ जे बे दाबिखौ जों खालामगासिनो दं आरो लोगोसे जों दिनै बे माने धरनानि गेजेरजों जों दाबि खालामदों आसाम सरकार बिटिसि सरकारा जुदि होखारनायनि गोहो गैयाब्ला नोंसोर जुदि होखारनो जुदि गियोब्ला जोंनो हगारना हो रायजोफोरनो हगारना हो खमथा हो रायजोफोरनो लिरना हो जोंनो जे जों होखारला गभर्नमेन्टआ नोंसोरनो होखारदो लिरना हो रायजोफ्रा दाबो होखारना लानो होखारनानै जोंनि हाखौ उद्धार खालामनो राजि ओंखायनो गभर्नमेन्टखौ जों दिनै बे धरनानि गेजेरजों खावलायदों जे नोंथांमोना जोंनो खमथाखौ होखारनाय जों होखारना लागोन आरो बिटिआर दफानि गेजेरजों मोनसे गामि दानख'नाय गामि सुंसुंनाया जागोन होनना बुंदों दिनैसिम जायाखै बेयो गामिया बांसिन हाबसनगोनसो होनदों आरो नोंथां दा जोंहा बे बिटिआर सुक्तिनि जानाखि दफा बेयाव गामि सोनायनि माने जेरै पिकचार बे पिकचारा एखे बिराद रिमट गामिया हाबगोनखौ जों नुवा मानोना बिटिआर सुक्तियाव गामि सोनायनि बाथ्राखौ रोखा लिराखै बबे गामिखौ सोनांगौ बिनिबो मेनसन गैया आरो बबे एरियासिम हाबनांगौ बिनिबो मेनसन गैया एक्सटेनसननि खुनु बाथ्रा गैया एरिया एक्सटेनसननि बाथ्रा बुङाखै दा गथे बिटिआर सुक्तियाव जे गामि हाबसन फैगोन जों बेखौ खुनु साननो हायाखै दा ओरैनो बिटिसि सुक्तियाव 95टा गामि हाबसननांगौ दंमोन सोसननांगौ दंमोन बेखौ रायज्लायनानै सोनाय जागोन होननानै एनेक्सार मोनसे दोनखादों बिटिआर सुक्तियाव दा बे बिटिसि सुक्तियाव दा बे बिटिसि सुक्तियाव एनेक्सार होनाय 95टा गामिखौनो सोनानै लानांगौमोन सोनानै लानो हायाखै आरो दा गथिखे बे गोदान जे गामि हाबफैगोन जों बेखौ खुनु जों साननो हायाखै आरोखि बेखौ जोङो दिनै प्रमद बर'मोना नंखाय गैयै खोथाखौ बुंनानै रायजोखौ आन्दायहोदों दिफेन बर'मोना दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै दिनै रायजो राजाखौ नङै खोथा बुंनानै आन्दायहोदों दिनै फरायसा आफादबादि गोथार आफादाव थानानै बिथांमोना मिसा खोथा बुंनाया बिराद लासिंसिं दा दिनै बिथाङा बुंदों जे माने गामि दरसेबो दानख'वा होननानै बिथाङा बुंलादों दा बिटिसि एरियानिफ्राय खुनु गामि दरसे दानख'वा ओरै होनदों खिन्थु नों सुक्ति खालामनानै लाबोबाय गामि दानख'नायनि नों गामि दानख'नाय सुक्ति लाबोनायनि उनाव नों बोरैहाय गामि दानख'वा होननानै बोरै बुंनो हागौ नोंलाय बेथ' अजुक्ति बे आरो दिनै मा बुंदों गावनो बुंबाय जे गामि दानख'योब्ला आंनि गोथैसाजों थांनानैसो दानख' हागोन ओरै होनदों आरोखि नों एथ' जुदि गोहोगोरा जुदि खोथा बुंबायब्ला नों एथ' स्ट्रं खोथा बुंबायब्ला नों एकराव मानो लिरनानै लाबोखो एकराव नों गामि दानख'नाय मानो बाथ्रा लिरनानै लाबोखो दा बेनिखायनो जों दिनै बे एकरा जे बिराद गिदिर भुल जाबाय जों बेखौ दिनै रायजो राजानि सिगाङाव जों बुंबाय थादों आरो दिनै जोङो नैबे धरनानि गेजेरजों जोङो बेखौनो बुंबावनो लुबैदों जे दिनै प्रमद बर'मोनहा उरखावग्रा ब्रह्ममोनहा एथ' रायजो राजानि माला गाननानै रायजो राजानि अननायनि माला एथ' आदर खालामनाय माला गानहोदों बर' बिमा बुरिया माने आर'नाइ दानानै गानहोदों बिसोरनो सनमान होदों दिनै बे आर'नाइखौ सनमान होआब्ला नों मालाखौ जुदि सनमान होनो रोङाबा बे जिनिसा रायजो राजानि सावनाङो अननाय जागोन अभिसाब जागोन बिसोर बेखौ गानना माला गानै गानै मिसा खोथा बुंगासिनो थगायगासिनो दं नङैनि बाथ्रा बुंगासिनो दं रायजो राजाखौ आन्दायहोगासिनो दं दा दिनै बिसोर गाज्रि जानाखि समयसा बर'नि समयसा बे समयसाखौ दिनै डाइभार्ट खालामनो थाखाय दिनै जोंनि समयसाखौ दिनै रायजो राजानिफ्राय आनज्लाय खालामनो थाखाय आनज्रायनो थाखाय दिनै मा खालामदों नङै खामानि नांथाबगासिनो दं खेला दुला होनाय माबा मोनसे माबा खालामनाय रंजा बाजा दिन्थिनाय दा दिनै बेजोंनो डाइभार्ट खालामदों खिन्थु जोंनि आसल प्रब्लेमा मामोन आसल माने समयसा मामोन बे समयसाखौ दिनै जोंना प्रमद बर'मोनहा उरखावग्रा ब्रह्ममोनहा दिनै रायजो राजानिफ्राय डाइभार्ट खालामदों दिनै ट्राइबेल बेल्टनिफ्राय जे उनाव इलिगेल थानाय मानसिफोरखौ होखारनांगौ बिनि बिसोर सिन्थाखौ खालामा प्रमद बर'आथ' खुला खुलि बुंदों फेरेंगा जाहा खुला खुलि बुंदों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय खुनु सासेबो बांगाल होखारनाय जानाय नङा ओरै होनलाबायदों दा जोंथ' बांगाल होखारनाय बाथ्रा बुङाखै जोंथ' खुनु अना ट्राइबेल होखारनाय बाथ्रा बुङाखै जों बुंदों जानाखि इलिगेल अबैध जायफोर प्रब'जनकारि जायफ्रा इलिगेल भाबै थानाय बायदि मानसिया थाफैदों जों बिसोरखौसो होखारफिनदों बेयाव सोरबा बांगालबो जानांगौ सोरबा जंगालबो जानांगौ सोरबा गुबुन जाथिबो जानांगौ जाथिया जिखिनि जामानो बेयाव राव धोरोम हारिनि खुनु बाथ्रा गैया जाय इलिगेल मानसि जों बे बाथ्राखौसो बुंदों ओंखायनो जों बे धरनानि गेजेरजों माने इमिडियेटलि बे माने प्रमद बर'मोनखौ जों खावलायो जे नोंथांमोना मावना हो ट्राइबेल बेल्टनि हाखौ इमिडियेट उद्धार खालाम बे हाया जोंनि जिउ बे हाया जों थैस' थांस' आरो रायजो राजा बेखौ मावजानो लुबैदों आरो बेखौ जुदि मावना होआब्ला नोंसोर बे गादियाव जनानै थानाय नोंस्रा अधिकारा गैया मानोना बे हा हुनि थाखायनो दिनै एथ' गोबाव संग्राम खालामदों बे हा हुनि थाखायनो बड'लेण्ड रायजो बिदों बे हा हुखौनो जुदि उद्धार खालामनो हायाब्ला बे बड'लेण्ड रायजो बिनिया मा अर्थ' थानोलाय बे मिनिंलेस बियो आरो नों थैलाय जुदि हाखौ उद्धार खालामाबा नों बड'लेण्ड रायजो मोना जाया बे
थेंक इउ